Hello everyone, good morning. बोथोरा बेमोन भिडिअ गोदान लाबोयैया बेखायनो दिनैहाय ससे भिडिअ बानायनो सानदों। माने न'आव माइ मारा होगासिनो ना बेखायनो आं नोंथां हेलो एभ्रिवान गुड मर्निं बोथोरा बेमोन भिडिअ गोदान लाबोयैया बेखायनो दिनैहाय ससे भिडिअ बानायनो सानदों। माने न'आव माइ मारा होगासिनो ना बेखायनो आं नोंथांमोननो मारा होनायखौ देखायनो सानदों। जोंहा दायो माइ मारा होगासिनो नालाय बेखौनो देखायनो सानदों। बोथोरा बेमोन नोंथांमोना आंनि चेनेलाव भिडिअखौ नायो खिन्थु चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बेखायनो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालामना हो बेखौ नोंथांमोनखौ खावलायबाय। थ' बिदिबा जोंहानि माइ मारा होनायखौ नायनो थांदिनि। चलो दंबावोसो नै बेसेबा बुरजा माइया।
जायगा मोनसे जोबखांबाय दायो आरो दंबावोमोन खिन्थु आंहा सम गैया आं बेलेग जायगायाव थांनो नागिरदों बेखायनो आं बेखिनिखौनो देखायबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाबोनो हायो बाय बाय